लोगोफोर सिङाव जाग्रा लांनो हाखौ हनै जानोसै दा गैया दायो जागोन ना लादोंमोन दा खिन्थु जानांबाय दै बथल जाग्रा जेबो लांनो हायाखै थैंक यू क्षण केवल एक सांस्कृतिक प्रस्तुति नहीं बल्कि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर दिनैनि दिना जोंनि बर' हारिनि थाखाय माने जोबोद खुसिनि दिन फाइनेलि जोंना बागुरुम्बा दोहौआ जानो थांगासिनो दिनै दा जोंबो हाबनोसै लोगोफोर सिङाव नैया जोंहा टिकेट लाखाबाय अलरेडि जोंहा टिकेट लाखाबाय आरो टिकेटखौबो माने ओरैबायदि मोना लोगोफोर माबोरै मेनेज खालामनानै जों लाखौ मोनथिलासै आरो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आं नोंथांमोननो गासिखौबो शेयार खालामगोन जाय नायनो फैनो हायाखै नोंथांमोना भिडिअ नायनो हागोन स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर बे पास गेटनि थाखायनो ओरैबायदि स्ट्रागल खालामनो गोनां जादों जोङो नायलाय मोना लोगोफोर हरसे बिनि थाखाय बिथाङा ओरैबायदि एरेन्ज खालामदों थेंक इउ एकदम एन्ड ममेन्टआव मोनदों लोगोफोर बेखौ मोनाबानो जोङो हाबनो मोनामोन लोगोफोर दिनै नायदो एसेबां इम्पर्टेन्ट बेयो VIP जानो हागौमोन ने VIP लोगोफोर दा एन्ट्रि होबाय जों थांसै सिङाव लोगोफोर स्टेडियाम सिङाव जानाय लोंनाय जेबो लांनो होआ एलाउ गैया इभेन दैखौबो लांनो हाया जानाय लोंनायाथ' गोजान खमला फिथाइ फ्रुट्सबो जेबो लांनो हाया ओंखायनो जों बाहेरायावनो जि जानांगौ जाना लादों आरो न' लोगोफोर लोगोफोर सिङाव जाग्रा लांनो हाखौ हनै जानोसै दा गैया दायो जागोन ना लादोंमोन दा खिन्थु जानांबाय दै बथल जाग्रा जेबो लांनो हायाखै जादो लोगोफोर फाइनेलि मोनफैबाय जोंहा बहुत गोलाव लाइननि उनाव लाभलि हाय मनजान हेल' लोगोफोर आरोबाव लाइन जानांगोन बेयाव हनै ओरैबायदि लाइन लोगोफोर फाइनेलि ने जोंहा सिङाव हाबनो मोनबाय ओरैबायदि लाइन माने जेथिंबो लाइन लोगोफोर नायदो जों सायाव जिरायनो दा ओरैबायदि मोजां बार फैदों नायदो बैथिंबो दङ लोगोफोर लोगोफोर जोङो सिङाव हाबनाय समाव टाइमा जोंना 8 जाबायमोन 8निफ्राय जोङो 6टासिम माने 6 PM सिम माने वेट खालामनांदों आरो न' प्रग्रामनि थाखाय थेवबो मानसिफ्रा माने जिरायनो जायगा मोनाखै लोगोफोर जों थाब हाबदों ओंखायनो जों जिरायनो मोन्दों नाथाय जायना लेट जादों बिसोर बाहेरायावनो थानांदों आरो सिङाव जाय फैदों खायसे जिरायनोबो मोनाखै गसंना नायनांदों लोगोफोर ओरैबायदि मानसि आरो जोङो अलमस्ट 5 आवार्ससो नेनो गोनां जादों प्रग्रामखौ लोगोफोर लेफ्ट साइड अपना साइड सभी गौर करें लोगोफोर जेबो मोनजायाखै ओंखाम उखैबा दैबो गांबाय दाब्लि मोना लाना फैदों दैखौ हनै लाबोदों थेंक इउ लोगोफोर दासो दै माने दैयाबो एलाउड गैया आरो न' सिङाव दै लाबोनो हाया दै बथल लाबोनो हाया मेथाइ लाबोनो हाया जेबो हासुनो मोनबाय लोगोफोर हासुनो थांदों लोगोफोर दासो गोजोन मोनबाय दै लोंनानै 6टायावसो नालाय प्रग्रामा ओरैबायदि नेनांगोन आरो ओरैबायदि मानसि लोगोफोर जिरायनो जागा मोनाखै जेबो मोनजायाखै दा जोंनि गासै मोसाखावरिफोरखौ नेया गासैखौबो रेडि जाना थानो होबाय मानोना दसे थानानैनो जोंना प्राइम मिनिस्टार मिस्टार नरेन्द्र मदिया फैसिगोन लोगोसे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो फैसिगोन बेनि थाखायनो गासैखौबो रेडि जानानै थानो होबाय नेया
लोगोफोरनिया नेयै जाला जोंहा ओरैबायदि हालोदा खाराब जाबाय थाब हाबाबो जाया माने थाब हाबाबा जेनेबा जिरायनोबो मोना नालाय जायगाबो मोना ओंखायनो थाब हाबबाय नाथाय ओरैबायदि नेनांबाय लोगोफोर मा बुंनो आय' लोगोफोरनिया उन्दुनो ओंखारजोब्बाय हनै ओंखाम उखैना जाला दै गांबाय बेसेबां नेबावनो 6-5 hours नेबाय जोङो लोगोफोर जेसे हागौ एसे गोख्रैनो फैफिन 3 मिनिटल'सै जोंनि गेजेराव समा 3 मिनिटल'सै बेनिखायनो 3 मिनिटनि गेजेराव नोंथांमोना गाव गावनि पजिशनखौ लाजोबदो जोंनि गाहाय आलासि बिथाङा सफैबायानो बिथाङा 3 मिनिटनि गेजेरावनो जोंनि गेजेराव सफैगोन लोगोफोर डान्सारफ्रा वाशरुमाव थांदों थानो हाला माने गोख्रै कन्ट्रल खालामनो हाला बिनि उनाव आलासिया मोनफैसिगोन नालाय जोंना आलासिया मोनफैसिगोन बेनि उनाव डान्सारफ्रा कन्ट्रल खालामनो हाला वाशरुमाव थांदों लोगोफोर खारलायलायबाय हनै नायदों माइकखौ बन्द खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोफोर जोंना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि जिया फाइनेलि सफैबाय नायदो लोगोफोर जारिमिन आरो उनमोनथाइजों फोनांजाबनाय बाथ्राखौ बेखेवनानै होयो दोरोङारि मोसानाया मोनसे हारिनि सोदोमस्रि आरो जारिमिनखौ लानानै फैयो जों दिनै जोंनि हारिमु आरो सोदोमस्रिखौ मुलुग दरबारनि सिगाङाव बेखेवनानै केवल एक सांस्कृतिक प्रस्तुति नहीं बल्कि भारत की जीवंत विरासत और उत्तर पूर्व की आत्मा का उत्सव है नमस्कार तो बदौलत समाज की आत्मा लय और पहचान का जीवंत प्रतीक है दादना हिंदिया माता की जय बरो हरिणी जय बरो हरिणी जय आय অসম আজিৰ সভাত আমাৰ মাজত উপস্থিত ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী শ্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া মাঘ বিহু আৰু মাঘ দোমাসীৰ শুভেচ্ছা আৰু মৰম জনাইছো मेरा सौभाग्य है कि मुझे असम की संस्कृति यहाँ की बोडो परंपराओं को करीब से देखने का अवसर मिलता रहा है लोगोफोर फाइनेलि जोंहानिया मोसाग्रा आर्टिस्टफोरा मोसानो रेडि जाबाय बेखौ नायनो थाखायनो जों एसेबां सम नेनो गोनां जादों लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो ओरैबायदि माने मोजां नांदों आं नोंथांमोननो खोन्थानो हाया एक्सप्लेन खालामनो हाया नोंथांमोना गावनो नायदो ने बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौहाहोनो मोनसे जारिमिन सोरजिदिनि
लोगोफोर जोब्बाय लोगोफोर थांसै लोगोफोर माने ओरैबायदि मानसि नालाय ओंखारनो हानाय नङा थाब ओंखारना लानो ओरैबायदि मानसि ओके बाहेराव যাব লগা আছে যদি সেই বেক সাইডৰ গেটেদি ওলাব ঠিক আছে বেক সাইডৰ দুটা ৰোল খুলি দিয়া হ'ব बाय बाय सभी साइड से एग्जिट करें Oh, thank you. Bye bye. Mutang, bye bye beri nangko. Bye bye. Deh beri belah. Bye. सभी जितने भी कलाकार हैं बैक साइड से Bongwan, kau dah lagi mana ke? Hello. Tangsai. Saya tangsai. Nomor apa itu? Foto manis lah ni lah. Angga antulik dia tu. Wah. Kita mau tunjuk akan. लोगोफोर प्रग्राम जोब्बाय जोंहानिया डिनार खालामनो नागिरदों बे उनाव रुमाव थांसै लोगोफोर लोगोनि रुमाव जाबाय दङ नै बिस्रा दाब्लि मेंबाय नामा नोंखौ मेङाखै बोरै जसा बिराद मोजां आरो जोब्बाय फंबायखौ मोनसे जानि लोगोफोर जागासिनो दं नै बिराद जागासिनो Ada purana? Aku apa le? माने रुमाव थांखानोसै उन्दुयै खालामसै आरो नामा Punya ben kau kira tu kan kemudian ni dah jalan kan. स' लोगोफोरनिया जोङो लोगोनि रुमाव दङ दा बेहायनो उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो थांसै जोङो न'आव बे दङ बे उनाव बैथिं दङ दा बे दङ जों साब्रै थानोसै बे उनाव नैबे रुमनि मालिकआ लोगोआ माने लोगो सासेनि रुमाव थांलायबाय बियो साबा जाहाया नालाय साब्रैजों नियम थानोसै बे उनाव गाबोन थांसै लोगोफोर स' दिनैनि थाखाय दोननोसै लोगोफोर दिनै जोबोद इन्जय खालामबाय बागुरुम्बा दोहौआव जोबोद मोजां नांबाय लोगोफोर स' दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट